दिनैहाय आरो नारजि ओंख्रि जानाय दिनै स्टार्ट खालामनायसै नारजि ओंख्रिजों अमा बे जाहैबाय नारजि मामि नोंथ' दिनै थांसिगोन हस्टेलाव मा मोजां याब नारजिखौथ' नों थिखोना जानो लुबैदों मामि ने हा बेदर मोनजालांबावला दिनैहाय गोसो हाबनानै जादों नारजिब्लाथाय बिराद इन्टारेस्ट नाङो बियो अमाजों नारजि संदों नालाय बिमाया संदों हा बे बासिया माखौ बानायना होबालाय जायो बानायना हो नों मानोथो सोंग्रायाथ' मानोथो सोंनांगौ जाखो माने देहाया खम जानांगौ थावबो जाया मामि वाव नारजि ओंख्रिया वाव जादों वाव नारजिबो वाव लाब्रायाबो वाव गासैबो वाव ने जानायाव बारा गोबाव रायलायबाय थाना माखौ माबाखौ होनोसै औ नोंना 50-50 नुदों दाउदै एसे होदो न्याव वाह माब्रै मामि दिलाय खालामनो बोले खनसेबाव दिलाय मामि आं लाजिबाय जानोसै एब्रावहाय दिनैनिफ्राय मामिया आरोबाव बिबैनावहाय फरायनो थाहैफिनसिगोन ओमफ्राय आंबोथ' नै दा मोनसे जायगायाव थांगोन जाहैबाय मोनसे जायगायाव थांनोसै एसे थांसिगोन नालाय बिबैनावहाय ओंखायनो एबारावहाय एग्जामाबो सोलिसिगोन नालाय बेनो दासो क्लास 5 मोनदों मोनसेया ओमफ्राय बिबैनावनो थाना फरायहैयो थांसिगोन दिनैहाय ओमफ्राय जेब्ला एग्जाम फाइनाल जोबो अब्लासो फैलायसिगोन बाय मामि बाय बाय ओमफ्राय मा होनना बुंनांगौ एबार फाइनाल एग्जामथ' जासिगोन ना एबारावहाय एक्चुअली हाबा जानो फैदोंना जोङो फैदोंब्लाबो मोनसे फिसा ओरैनो लाना फैयाखै बम जिनिस बम मतलब गिदिर गिदिर कार्टुन नायनो एसे मिलायथो ओरैबायदि गिदिरखा नुवाखैनो आरो मोनसे नै बावहाय दंबावो गारि सिङाव जाबखो हाबा जाब्ला बेफोरबायदि लांनानै हैनांगोन बिनि माबायाखौ बोखांहैनांगोन हैनाया उफाय गैया बेथ' सिदा सिदि बाथ्रा बे गिफ्टआ माने अननानै होनाय नालाय दा बे बुस्थु जाहैनोसै जाय हक बाथ्राखौथ' मानो नोंना माथो गिफ्टआनो गैया माथो बेलाय बेथ' गैया गावनासो गैयालाय सेसखा माने जोङो नै सासे नै बे मालिकआ दाबो ओंखारबोआ गारिखौ उनजों खानानै बोथ्रोदनानै बै दुब्लियावसो लांना दोनहैनो लुबैलायलांबाय आङो उनजों खानानै बोबाय दा बै दुब्लियाव हाबाथिलि सफैबाय दे ओमफ्राय गासिबो नै वाव ओरैबायदिखौ गारियाबो बिराद दामि दंखायो बे टफि गाननायाथ' मालाबाबो आंजों फन हरबाबो रायलाया दिनैसो मा बोरदोंथाय गाज्रि मोनना दं बियो माबा मोनसे ओमफ्राय आंबो एसे मोख्राना एसे गोदोना ना हमनांगौ जाहैदों बेखौ ओमफ्राय हाबायाव हाबैसै थिलि माने हाबा जानो फैदों जोङो येस जों माने बावहाय जाखांबाय नामा मादै मा ओंख्रि मोनजाखोरा दालि लाब्रा बेदर अमाबो दं दाउबो दं नंगौ औ गासिबो जाजोबदों हाबा होननाय माने लाब्रायानो बिराद गोथाव दा लाब्राखौ साबसिन मोनदों दा जोंबो बेखौनो जानो फैदों एसे दा लाम्बुआ फैनानै बयनिफ्राय केलाय अदालगुरि मानु किथिया अदालगुरि मानु किथिया इफाले अदालगुरिनि जाखांनानै माबा माबि खालामबाय थादों एसे हा आसु आरो भाल येस हाबा बेयो हाबा सानसुमा बसुमतारिनि हाबा जाहैनोसै गेटआव नै बेफोरबायदि जोंनिफ्रायसो खेबजोबनाय जाबाय सोरां
जागोना एसे उदै साफा खालामना फैखादों दा हास मुला जाना फैबावदोंसो मा हास मुला जाना फैबावदोंसो खेरेंगानि बायदि गारिसो गस्लासो गानदोंसो ओइ लुम्बु नोङो बैयावसो थाहैखानांगौमोन सिगाङावनो थाहैनांगौमोन दा बावहाय मा मोनगोन लुम्बु नों दहायनो बै सिगाङाव थाहैनांगौमोनब्रा वाव दासो नै थाब मोननाय हिसाबै आं गेट खाथियावनो जिरायबाय माबा मोनसे फैग्रोयोबा आंनियावनो थाब मोनग्रोगोन नालाय मोनजानायाबो सिगां मोनजाग्रोगोन ना मा लुम्बु औ नै सफैफिनना आंलाय औ दे लायदो दे आंनो सिगां मोनजाग्रोनांगोन ना ओरैबायदि एक्टर गोजोबसोलै मारै जाखोलै माथो नों दहैयो मा होनहरामोनलै जानायनि खेथ्रआवबा अली थिगखौनो जागोन होनदोंमोन दा नों आंहा लांफिन आरो नोगोद जागोन होनखादोंमोन आरो होनाखैलै माने लाब्राखौ थिखोना जायोनो नों लाब्राखौ नोगोद जायोनो माथो लाब्राखौलाय आंनो जायो जाद्राया नोङा बेलाय दारिया हाथाया माराम जाफबजोब्बाय माथो बेखौ नुबा सोरबा बागदावलाय मा दा बुंगोन आं जानायाव ज' जिरायनांगोन दे जायो दे दाउनि जानो फैयाखैना जों अमा जानो अमासो जानो फैदों नङा होमबा नांला नोंनालाय नोंना ओइ बुगासिन हाबा जानो फैनाय माने लाब्राया थावसिन जायो बयनिख्रुइबो नोंनालाय माथो होगासिनो नामा अमा सफैजेनबाय नै होनायसै अमाजों जानो बारा रायलायबाय थाजाया दा हौवा गोदानखौबो एसे खोन्थानोसै ना मा सोरां हौवा गोदानखौ दा एसे खोन्थानोसै सोरां सानै सोरां बोलो होजानाया हौवा गोदानखौ दासो हौवा गोदानफोरबो एसे मिनिबावब्रा गुस्थिखौ खोबथेनांगौ ओमफ्राय डिजाइनखौ लाहोआखिसै डिजाइन माने आखाइ हमलाय होनांगौमोन हौवा गोदान बे एसिसिमखौसो लाग्रोनाय जाबाय हौवा गोदान ओमफ्राय नै बाय दे नायनो नामा सानसुमा NLFD आफादनिमोन बियो सासे गोख्रों लाम्बुआ हादिनै बेजों थाखुमागासिनो दं लाम्बुआ हाबा होनना बुङोब्ला फारसेनिफ्राय ओरैबायदि इन्टारेस्ट जालांखायोनो दासो जादों ओरैबायदि इन्टारेस्ट जाखायो हाबायाव मानो बेंबाथि दाबा रंजानायानो एसे आलादा होबावदो आरोबाव ओरैबायदि इन्टारेस्टखा अयथासार इन्टारेस्ट दान्दिसे आरोबाव हौवा गोदानखौ बिदाय लानानै थांनायनि लाहार फाहारखौ खालामदों लोगोफोरा दा मा अबस्थाथाय बबाव दङ लोगोफोरा बेखौ एसे नागिरबावनोसै आं हौवा गोदाननि ओंखाम जानायखौ नायनो फंबाय बांद्राय दाजारा ना दौना दिसिनांगौ दौदो दे जानो बेवहाय दौजाखानांगौ दा बिदियालाय ना माथो जानो हारसिं गोसोथोनाय बायदि लुखोनाय बिदि होननानै बेवहाय दौजादोरा
नै थारमाने सिरि थानाय माने दौनांगौब्रा गामि भारा गंसे बख'ना बानायनाय खोथा बुंदों ना माथो बेनो गामियाथ' आंनिसो औ हरबायना नोङो बेदर जाया नामा जायो नै बुस्थुफ्रानो आं खिन्थु दिनै मोनसेबो जिनिसा आफसुस थाबाय दे गासैखौबो मोनदों आं दालिखौबा हले मोनाखै दे मोनथिबाय औ टमेट' साखिनिफ्रालाय आयैलै नोंसोर एकदम बरिया आच्छा बेवाय गोसोआव थासिगोन खिन्थु नोंसोरनि हाबायाव लाब्राजों अमाजों बान मारिबाय हले दालि मोनासै दालिखौ होआसै ना जोंनो जाय हक जेखियानो जाया मानो खोथाफोरा बिदिनोसै नङा होमबा हाबा होनना बुङोब्ला बेवायानो जा जियानो जा एसेब्लाबो एदावनाया एसे आलादा नङा होमबा फंबाय नङा होमबा फंबायखौ जोंबो एदावलायनाय मानाय जेबो नङा जाय हक जों बिदाय लानोसै ओंखाम जाग्रोथोंसै जाखांनायनि उनाव बिदाय लालाङो बेदरखौ माने होफैनो गोसो गैया बे लोम्बुआ गाव हारसिंनो बाल्थिं मोनसे बबेबा खनायाव दोनहैबावबाय बियो जाना हो दाय एसे आफसोससो मेजेम मेजेम जानांगौ नोङो हाबा न'खरनिफ्राय जों ओंखारबाय दा बिदायबो लास्राजोब्बाय गासैबो ओमफ्राय बे गेटनिफ्रायनो बे हाबाथिलिखौ बाय बाय आरो टाटा लानानै आंनि ब्लगाखौ बावहायनो स्रायनो बन्द' खालामजोबदों नङा होमबा टाटा सोरां ओरैबायदि